सत्रफोराव जों फरायब्ला मोनगोन बे केथ'लिकानि 5000 सत्रफोराव लागारबो रंजादो आरो खालामलायदो गासै बिसया हामबायदो जों जेब्लायबो लागारबो जों अब्लासो जोंनि फोथायनाय बिदैया देरलांनाय जागोन खालि नोङो नामाल' ख्रिस्टान जानानै नामाल' नों जिसुनि मुङै बाप्तिस्मा मोननानै नों दिनै नोंनि फोथायनाय बिदैयाव नोङो रंजायाब्ला दुखुनि समावबो रंजानो थिनदों जानांगौ नोंनि न'खराव गोबांथार माखासे दुखुफोर गबोनाय दङ गोबांथार होसो जानायफोर दं गोबांथार जेंनाफोर गोलैनाय दं सोर गोबां दुखु दाहाफोराव गोग्लैनाय बिदा फंबाय बिनानावफोर दं गोबां जेंनाफोराव नारसिनजानायफोर दं गोबां दुखु जेंनाफोराव होसिन जानायफोर दं जायखौ फोरबोआल' मिथिगौ बेनिखायनो अनगायजाफोर बे केथ'लिकानि 5000 सत्रफोराव लिरनाय दं लागारबो रंजादो आरो खालामलायदो नों जेरै दुखुआव थाब्लाबो आइ आफानि बिनानावफोर लागारबो माने सानफ्रोमबो जेब्लायबो दुखुनि समाव नों गोदाव सोराव जानो नाङा आइ आफानि बिनानावफोर नों जेब्लायबो लागारबो फुंनि बिलाइखौ दानागासिनो मोनानि बिलाइ रजारि खालामनाय गिर्जायाव थांनाय आरो बाइबेल फरायनाय रोङाब्लाबो नोङो दिनै जिसुखौ जेब्लायबो मैखुननि गाबज्रिबाय थादों लागारबो रंजादों नोंखौ बिमा बिफा मोनाखै गोबांथार जोंनि जिउआव गोबां दुखुफोर दं खालि इसोरा मिथिगौ जानांगौ सोरबा नोंनि फिसायनि सामफ्रोम नोंखौ जिउ लोङै लोङै गावनि बिसिखौ मालाबा होखारबाय बुंफिनबाय जाम्बि लेखा रोङा होननानै फरायबाय बिमा बिफानिफ्राय नों सम्पति लाबोआखै होननानै मालाबा नोंखौ दुखु मोनो बे समावबो नोङो बै मनिका जेरै मोननै जथ्र गाबनानै गावनि फिसानि थाखाय गाबै गाबै बिदोंमोन सान हर गाबै गाबैनो सासे गुबुन धोरोमजों हाबा जाहैनायाव इन्द्रिय मुंनि सासे साइदों अब्लाबो दिनै लागारबो रंजानानै अब्लासो नोंनि फोथायनाय बिदैखौ थार फोथायनानै जौगालांगोन लागारबो रंजादों आरज खालामफायदो जेब्लायबो आरज खालामदों मनिका जेरै गाबै गाबै गावनि फिसाय आरो फिसानि थाखाय 20-22 बोसोर बिनायनि उनावसो सानसे बे न'खरा गोथार जादों बे फिसाया जिसुखौ नाजावदों सानफ्रोमबो गावनि बिसिखौ जिउ लोङै लोङै खानाय हमनानै बुयो अरखिजों सौग्रायो दिनै बिसोर मिथिगौ बेसेबां दुखु बेसेबां गाबनाय जानांगौ जोंनि गेजेराव सोरबा नोंनि आंगो फिसायफ्रा नोंखौ एखौनो मोदै खुगाखौ खालामदोंब्ला दिनै नोङो बिदों गुरै गोसो जानानै सैथोजों अब्लासो नोङो दिनै इसोरनि नोजोराव सासे गेदेरथार धोरोमजों नोंनि फोथायनाय बिदैया आवगायलांबाय थागोन इसोरनि महिमा नोंनि गेजेराव नुजागोन जानो हागौ गोबांथार न'खराव सोरबा फिसायफोर गावनि बिसिफोरनि थाखाय जेरैबायदि होनांगौमोन होनो हायासै बेबायदि नोंसोर सानदों अनगारि बाबाबो बिमा आं नोंखौ मोजाङै जाफैनांगौमोन आं नोंसोरखौ हायासै सानदोंमोन आं नोंसोरखौ नोंखौ लानानै मोजाङैनो सुगै रायजो जागोन जेरैबायदि आंबायदि दुखुथिया हावरिया न'खराव आंबायदि दुखुथिया हावरिया न'खराव जोङो रायजो जानानै दिनै गोबां दुखु मोननांबाय जानो हागौ मालाबा फिसाय दासो बिसि दासो गोबां दुखु दाहाजों थैनांबाय जानो हागौ बोराय बुरि बैसो समावसो सोरबा फिसाफोरनिफ्राय आलादा जानांबाय अनजायगाफोर गोबांथार जानो हागौ रांखावरि गैयियाव सोरबा बेबायदिनो मालायनाव खामला मुजिरा मावनानै ओंखाम खबरफोरनि थाखाय रायजानानै बेबायदिनो बुजानानैब्लाबो गुबुनाव फरायनानै जिउ जालांबाय न'खर खांनो थाखाय फरायफुनाय फिसाफोरखौ जानो हागौ मालायनाव दाहोना रुवाथि दोननानै जिउ जानांबाय जानो हागौ नों सानदोंमोन दिनै आङो बे हौवाजों रायजो जानानै आं गोजोननाय मोनाखै बे हौवाजों रायजो जानायखौ आंनि बै सिगांनि मोजां मोननाय हौवाखौ लायोमोनब्ला आं बेबायदि गोजोननायखौ मोनदोंमोन बिदि सानदोंब्ला नों बेखौ गोसोआव दाला बे मा
Benikah menjagakan nagar berang menjadi. Aras kalah payda, jadi bisa yang berhampa itu. Dukuni sama ber. Menjagakan. Ayah pada bilang dan apa? Kalau jenis ini dari suatu peroleh program, Kristen ini bahtaya, mencuri kita orang pandai bilang. Nang cara kasih mencuri kerana jalan itu, kau juga berenglai, englai. Daya ini seni, mencuri keseberang mencari berbakna ber, hari ciri rejalan ber. Kalau jenis ini jadi salah perajar ber, ketar Paulus sendiri. Kalau siapa dia lain orang hanya menjadi muda, Kristen ini bahtaya ini kita tahu, aku lebih baik bahtaya. Ya Kristen ini orang yang jumpa kaya. Yang perbuatan jangkau berkala. Jangkau jalan ini dari prai, kripa di prai. Jangkau baik kau gaya, besok cara harga minister gaya, Kristen ni orang kaya. Ini Kristen ni batai ni, jadi kita agak lebih lagi thatu. Dasar jadi dengan Kristen kau nama, agak lebih lagi kau nama. Jadi dengan Kristen anda kapal, kau juga perwajib. Kau juga pengai ke. Terbalik jadi kami yang model yang pengai ni gaya apa? Online ke, lima online ke. Rohani kita tahu. Jadi isu online gaya apa? Kristuan gaya apa? Agak ini isu ni berat gaya apa? Nanti bagai online ni. Jauh isu gaya apa? Online gaya. Jauh Kristuan gaya. Betul ke online gaya? Ini kan ini ke? Isu ni jumpa gaya. Agak ini gaya Kristuan berkomen dulu bini pula. Ini kau juga bicara dengan jangan jeng. Kau juga perengai, pengai. Kami apa tu dia? Apa macam? Kau juga dokumen lain lain. Kita Hawaii. Mani macam kau menjadi dekai. Kerana hingga ni awak guest ni dekai. Bagi kita jasai perkolan nari. Kami awak dia hari show. Bagi kita hingga pada orang dengan mici baik lagi jisuko isyat nari. Dengan jisu ni sama dengan orang dengan mici baik lah. Namni orang naik kolan nari. Bagi kita ko pemai ko dengan perengga. Bagi kita apa kau nak jadi? Jangan apa bila coba untuk dokumen lagi. Ayai. Anda ko dokumen apa? Anda ko dokumen Syah. Anda ko dokumen. Yang jisu ni cakap. Isyani saja baiklah, Kristen saja baiklah. Yang isyani jiwa nula ada bigai dongga. Yang ini cakap untuk kepada tapi baiklah lah betul. Yang Kristen kabla, yang ini mencilai pertanyaan dia landunglah. Yang lebih cucuk ini bahagia. Doa ini isyani mencilai keseberang online je. Jadi online itu bakal ini betul. Jiwni rejab naik, perenai perkoni cerit rejab je. Serba jadi ni sini kejerau. Mereka nunggulah, engkau jengkau. Rejab ni pengubah kelang rumah. Jadi kejerau serba, kau jengkau engkau nunggulah. Kalau berbicara, istirahat kunci bakal rumah. Mereka perkoni engkau, beragari kami engkau. Kalau berbicara, jauh kunci penyanyian. Bila kita menjaga perin, yang sini kita seberang mencari perin, pakai ni perin, siapa yang datang betul mencari perin. Haleluya, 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 haleluya.